बाय, खुलुमबाय। नोंथांखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो जोंबो मोजाङै दं। नै जोंहा बारि साफा खालामदों आरोना दायो। नै आं बे बारिखौ साफा खालामगासिनो आरोना, अर सावदों। बारा दाखोर दाखोर माबा बिलाइ गोरान माबा माबि थाबाथाय नायनो सुखुवालै आङो। ओंखायनो बारि मानि गासिखौबो एसे सानथाम सानब्रैजों खनसे खनसे सिबै सिबै बिदिनो सावबाय थायो आरोना आं जमा जमानो। ओमफ्राय माने जोंना बारियानो बिराद साफा जालायो आरोना। मा होनो, मेसेंबाथाय बारा हाग्राया थैजोबो नालाय, ओंखायनो साफा नुयो आरो। ओमफ्राय आङो है गोरान गोरान नुबाथाय सिबनानै सावबाय थाखायो आरोना। ओमफ्राय मेसेंबाथाय माने जोंना बारिया ओरैबायदि साफा जाखायो आरोना। गय बारिबाबो औवा बारिबाबो बिराद साफा आरो सावबाय थानो मोजां मोनो आङो। मा होनो, दाखोर नुबानो सावनो मोजांसो मोनो आङो। ओमफ्राय न'आव थानानै मा खालामनो बिदि जानानै बिदिनो खालामो आरो। ओमफ्राय नै जोंना अर सावनाय माने भिडिअ खालामनाय, माबा बिदिनो थङालि बाङालि एक्टिं देखायनाय मानाय, सोरबा सोरबा नुबाथाय बेखौनो थङालि बाङालि होननानै बुङो आरोना। जोंखौ थङालिबाबो मा, जोंखौ रावबो जाहोफैयाखै, जोंहा मावदों जादों। जोंखौ थङालि होननानै जेबो मोना, जोंहा मावो आरो जायो। जोंनि न'आव फैनानै रावबो मावना होफैयाखै आरोना जोंनो। ओमफ्राय बिदिखौ नुबानो जोंखौ बिराद थङालि सानो आरोना मानसिफ्रा। जों बिदि नङा, बिदि आबदानि बेरायनानै ओरैनो आं फाङैनो थाग्रा नङा। न'आव थानानै मोनसेबो जोंफोरनाव दा बायदियाव फैनानै नायफैबा न'आव दाखोर मोनसेबो नुनाय नङा नोंसोरो। जोंखौ बिदि थङालि बाङालि थङालि बाङालि ओरैनो देखायनानै थाग्रा दासान। सोरबा सोरबा बिदिनो सानो आरो बुङोबो आरोना, थङालि बाङालि देखायनायल' देखायनायल' होननानै। जोङो ओरैनो न'आव थानानैसो बिदि दसे दसे ओरैनो इन्टारेस्टजोंसो बिदि खालामो आरोना लोगोफोर। हारसिं सिन्था जालायबाय थादों नै, डाक्टर रायलायनो मोनिखाय सिन्था जादों खोमा। नै जोंहा ओमफ्राय दायो दाखोर सावगासिनो आरोना, साफा जाहांबाय नै। माने बे औवा दं, माबा दं, माबा माबि बिलाइ सिरिनाय, गोरान गोरान सिरिनाया, बेखायनो नायनोनो सुखुथारा आरोना आङो। बेखायनो नै एसे साफा जाहांबाय लांदांनो नै बारिया जोंना। खबार भिडिअ बानायनो मोजां जालायसिगोन नै जायगाया। खबार भिडिअसो बानायनोसै आङो एबारहाय। ओइ नै सासेया सिबगासिनो।